हेल' लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल स' दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान ब्लग लाबोलायबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांदो थौदो बिदिब्ला उदालगुरि थांनो नामायदों बिथिं गारि नेबाय आरो दाबो फायला दिनै सानडे ना गारि ओंखाराखै पिकनिक गारिल'सो थांदो आधा घन्टानि बारा जाबाय आं नेबाय थानाया स' आं उदालगुरि मानो थांगासिनो दा देखायगासिनो दा लोगो उदालगुरि हमहैगोन आरो लोगोआ उदालगुरियाव फैबाय हादों बेबो न'निफ्राय दा देखायगासिनो मानो थांगासिनो हारसिं बावलि बायदि जनानै नेगासिनो लामायाव गारिखौनो फैया गारि नेबाय आरो स' फाइनालि बेसेबा गोबावनि उनाव गारि मोनबाय आरो थांगासिनो दायो आं उदालगुरि स' नायदो आं बहा थांगासिनो आरो मा खालामहैगोन फथ'दो बिदिब्ला Sini. Baru pindah ke DBH nang dah. Hello, Miss Penny. How you feeling? Uन्दुनो ओंखारबाय मालाय बिथाङा खेनाय बोजान नामायदों जोहोलिया बियानि लोगोनि बिया जागोन उल्था बिसो खेनाय बोजान नामायदों हिनजाव गोदान बायदि बियायाव जोहोलि खिन्नांगौब्रा ने जोंनिया आंहाथ' गैया खेनायानो बबकाट लोगो जाग्रायासो लोगो जागोन बिथाङा खेनायानो गैया ओमफ्राय सामोन्दो जोंहा जबाय हानायनि बेनि बेकार थानायनि भिडिअ बनायबाय हाद्राय उन्दुनो ओंखारबाय आंखो फुङावनो हायनांगोन 10थासोआवनो थांगोन आङो सोरबा आंनि सिटुएसनखौ मिथिदों ना मिथिया बेमारि फजना दिननाय नुबाय नोङो 8थायावनो फैदोंमोन आं 8थायावनो फैदोंमोन नोंगा माहाबो जादों नोंलाय खेनाय माहा बेयो नलबारि डिस्ट्रिक्टआव पकरा जाबाय हादो जोङो सिङावनो जाखांबाय आधा बेथिं मा पेडिक्युर खालामग्रोदां बेयावनो जादो जोङो नै लोगोफोर फाइनाल लुगाबायानो स' नोंथांमोना कमेन्ट होबानो जाबाय बोरै नांदों आंथ' बिराद मोजां नांबाय आरोना सेटिसफेक्सन नांबाय मादि नांगौ बिदिनो खालामना होबाय आरो बिसोरो स' नायदो हाय फैसिगोनलै आङो लोगोआ पार्लाराव दोंबाय थायो ओमफ्राय आं नै न'आव सफैबाय न'आव हायग्रोबाय आरोना लोगो गारबोनानै मोनानायखौ हायग्रोबाय आङो बिसोरनि गामि जोंनि गामि बेलेग बेलेग जायोना स' लोगोफोर थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ बाय बाय